Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली एडमिट ओंखारसिगोन आरो लोगोसे एग्जाम डेट फिक्स जाबाय गुवाहाटी हाई कर्टनि आन्डाराव जायफ्रा ग्रेड 4 आव एबा ग्रेड 3 आव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। दा बेनि अफिशियेल नटिफिकेशन जों नायगोन। दा अफिशियेल नटिफिकेशन ओंखारबाय जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन थांनाय बाराव। स फाइनाली गोदान अफिशियेल नटिस। दा गोबां साननो हागौ जे एमसीसी टाइमाव एग्जाम बोरै जागोन एबा इन्टारभिउआ बोरै जागोन मानोना एमसीसी जाबा फ्रेश इन्टारभिउ एबा एग्जाम जानो हाया जों बेखौ मिन्थिगौ। नाथाय बाव माखासे बाथ्रा दं आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। दा बेखायनो गोबाव खालामा जों नायगोन A to Z जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा गोबांथार सोंनो हागौ BTC ग्रेड 3 ग्रेड 4 आ मा जागोन। स BTC ग्रेड 3 ग्रेड 4 आ दायो फैथ'वा। दा लासैनो फैगोन आफ्टार इलेक्शन बेफोर गासैबो डिटेल्सआ फैफिनजोबगोन जे गोदान जागोन ना जाया एबा टेटनि रिजाल्ट होगोन ना होआ आरो लोगोसे आसामनि साख्रि ओंखारना ओंखारा। दानिया जों बाव नायनोसै। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन आरो बे पस्टआ नोंथांमोननिया MTS मोन। दा गोबाव समनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन आं मोनसे भिडिअ होदोंमोन नैबे MTS पस्टआव। दा बिनि एग्जामा जागायसिगोन आरो बे एग्जामा जागायगोन बेनो जाबाय 26 एप्रिलाव 10 AM निफ्राय 11:30 AM सिम प्लेसआ जाबाय गुवाहाटीआव। दा एक्चुअली जोंहा इलेक्शना जोबहैसिगोन बे टाइमावहाय इलेक्शना जोंहा 9 एप्रिलाव नालाय बेखायनो बेखौ 26 एप्रिलाव खालामबाय रिजाल्टनि सिगां आरो रिजाल्टआ माने 4 मेआव मोनगोन नालाय। नाथाय जों मिथिनायावहाय जोंथ' गोबां मिथिदोंमोन जे माने एमसीसी नांनाय टाइमावहाय इन्टारभिउ जाया होननानै बा एग्जाम जाया होननानै। नाथाय बेखायनो जों मिथिबाय दा एग्जामा एक्चुअली इलेक्शननि उनाव आरो दा गुवाहाटी हाई कर्टआ माबादि आं बेखौ बारा एसेबां मिथियासै। जिखुनु जाया एग्जामा कन्डाक्ट जासिगोन बेनिफ्राय 20 एप्रिलाव एडमिटखौ जोङो एबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बे एग्जामा अफलाइन जागोन। जायफ्रा एप्लाइ खालामदों फंबायमोना थ' नोंथांमोना एडमिटखौ 20 एप्रिलाव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो बे पस्टआ MTS मोन। दा बेवहाय MTS आव जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों एग्जामनि थाखाय सेलेक्ट जानायफोरनि लिस्टबो ओंखारदों आं बेखौ नोंथांमोना दायो दिन्थिगासिनो दङ। दा बेनो नै थ' बे जाबाय स्टेज 1 MTS बिनि उनावहाय बाइबा टेस्ट थायो। दा बेवहाय गोबांथार केन्डिडेट लिस्ट दङ बिनि गेजेराव जोंनि बर'फोराबो गोबांथार दङ। जेरै हमना ला एग्जाम्पल नोंथांमोना नायोब्ला अबिनेश बर' बिथाङा माने जेनाखि MTS पस्ट एप्लाइ खालामदों नैबे जाहैबाय रल नाम्बारा बाव होनाय दंखायो आरो। दा बिसोरो एग्जामखौहाय होनांसिगोन 26 एप्रिलाव। गोबांथार दङ नै केन्डिडेट लिस्टआ गोबांथार दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नटिफिकेशननिफ्राय डाउनलड खालामबानो जाबाय। गोबां रोखोमनि दङ नोंथांमोना बेखौ नायबाय थानो हागोन आरो पस्टआ बेल' नङा बे जाबाय MTS बेजों लोगोसे कम्पिउटार एसिस्टेन्ट पस्टबो दंमोन बेखौबो जों दायो नटिसखौ नायनोसै। दा बे जाबाय कम्पिउटार एसिस्टेन्ट पस्टआव दा बिनि एग्जामाबो ओइदिनखालि सानडेआवनो जागोन। बेनो जाबाय 26 एप्रिलाव 10 AM निफ्राय 12 सिम जागोन गुवाहाटीआवनो बियो जागोन। एग्जामाव नोंथांमोना थांनांगोन आरो एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्सआ थागोन एड्रेसा बेनिफ्राय सेम डेट 20 एप्रिलाव एडमिटखौ जोङो वेबसाइटनिफ्राय नैबेनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन। स' बेखायनो लिंकआ दङ डिसक्रिपसनाव नोंथांमोना बयबो एग्जामखौ जाहाथे मोजां होदो आरो बेजों लोगोसे बेनियाबो माने केन्डिडेट लिस्टआ ओंखारदों बेखौ आं नोंथांमोन दायो दिन्थिगासिनो दङ। दा नै बेवहाय केन्डिडेट लिस्ट दङ एग्जामनि थाखाय प्रभिजनेलि माने एलाउ खालामबाय आरो एग्जामाव जिरायनो। बिनि गेजेराव गोबां बर'फोरबो दङ नोंथांमोना चेक खालामबा मोनगोन। दा बेखिनि डिसक्रिपसनाव लिंकआ दङ बेखौ डाउनलड खालामनानै बानो जाबाय आरो बे एग्जामा जागायसिगोन। दा बेनिफ्राय गुवाहाटी हाई कर्टनि JAA पस्टआव एग्जाम होना दोननायफोराबो रिजाल्टआ दा बावैनो फैथारसिगोन बारा गोबाव गैला अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोननो हागोन। बेनिफ्राय आसामनि साख्रियासो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आ इलेक्शननि उनाव माने जागोन आरो। हमना ला गोदान सरकाराव सोर फैगोन बेसो उनावहाय डिटेल्सखौ होसिगोन। इलेक्शन रिजाल्ट उनावसो आसामनि ग्रेड 3 ग्रेड 4 आसाम पुलिसफ्रा फैगोन। बेनिफ्राय BTC आबो रिजाल्टनि उनाव फैगोन। एसेम्बलि रिजाल्टनि उनाव फैगोन BTC नि ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 खौ BTC सरकारा खालामफिनगोन ना खालामफिना। बेनिफ्राय टेटनि रिजाल्टखौ माला होगोन दा बे जाहैबाय मेनि सेकेन्ड सप्तायाव होनो हागौ टेटनि रिजाल्टआ। दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट।